सुमितल' खाय होनदों आरो हेल' हेल'। दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरदों दा फंबाय सुमितआ लाइक दा होनदों आरोना थेंक इउ। ओमफ्राय सुमित फंबाया अबेनिमोनथाय? लाइनसो थांबावबायहाय। थांफिनगोन ना मागोनथाय सुमितआ?
ZXENP 100K हाय बोला है ना हेलो 100K दिङा सना होनफैदों आरोना दिङा आं बाजारावसो थांदोंमोन नालाय ओंखायनो मा खालामदों मानो गाबलाबायखो आंना एमबि गैया सना होनदों आरो ए ओमफ्राय दा आंनि लाइफआव थानोबो गैला आरो मा ओंख्रि दिङा दहायहाय ना आंना माबा चार्ज जोबनानैहाय खोन्थास्लाबनो मोनाखै डाइरेक्ट दाननांगौ जाना फैदों चार्ज जोबदोंमोन ना ओंखायनो डाइरेक्ट दानदों आं दहाय माथो ओंख्रि ना ओंख्रि खोन्थानो एमबि गैला दिङा ओंख्रि खोन्थानो एमबि गैला नामा थांबाय खोमाहाय दिङा नावखौ जावलांफिनबाय नामा नोंलाय अबेजोंबा गाबै गाबै फैनानै गाबै गाबै थांफिनलायबायदांहाय अमा बेदर नारजि होनदों आरो ए गोथावथारहाय मालाय ओंख्रिया नोंसिनासो माथो खालामदों जाखो होमबालाय आंनि लाइफआवबो होद रायलायनायाबो जालासो आंनि लाइफआवबो थानो एमबि गैला नामा होमबालाय दसेल' होखागोन आङो थारमाने आं दहायहाय डाइरेक्ट दाननायाथ' दानाखै मबाइलाव अफ जादों नालाय आंना बेखायनो सोर सोर फैयो सोरबा फैबा खोन्थाफिनसै आं साननानै आङो होदों आरो नङाबा होखालामोन आङो ओमफ्राय जोंना आब' गुमैया लाइक दानो हागै होनदों आरो थेंकिउ आब' गुमै मा ओंख्रि संखो मा ओंख्रि संखो गुमै आब' मा ओंख्रि संखो आगै होनो जोंना गुमै माबासो थास' आथिंजों दाउ बयलारजोंसो एवदों दिनैसो जाफेरनायनो नागिरबावदों आङो थास' आथिंजों दाउ बयलारजोंहाय लाथा एम्फौ होनदों ए गोथावहाय दहायहाय आब' लिलिबो दंमोनदां माबा आंना मबाइला चार्ज जोबनानै अफ जादों सानावहाय बेखायनो दोनसैबो होनस्लाबनो हायाखै ओंखायनो सोर सोर दसे होनोसां खोन्थाफिनसां होननानैसो होबावदों आं नङाबा होबावलासोमोन गल गलसो जाबाय थादों माथोमोन मा औ माबा गल गल जानानैनो मबाइलाबो अफ जादों आंना बिदि जादों खोन्थास्लाबनोनो मोनासै आङो ओमफ्राय
नेटआबो गल गल जाबाय मोनथिबावाखैसो आं गल गल जानायखौ ओमफ्राय दहाय खोन्थानानैसो दाना लाबबानो चार्ज जोब्बाय जेबो थाबनो ओमफ्राय मोनखांजोब्बाय गुमै नोंसिना? जै लाइक दा होनदों आरोना आयु मा जै होफैखो गुमै बड' मोनबाय जानोसै दसे थाना होनदों आरो आब' गुमैया ओमफ्राय मोनबावाखैसो जोंहाथ' नै थाबखौनो जानाय जाया जोंहा ओंखामखौनो अखा हाबाल' थाब जानाय जायो ओमफ्राय दिङाया नोंखौ नायनो सना होनदों आरोना र' आं ओंख्रि संखांग्रोनि दा नायजागोन आङो खानाय थानाय खाना गैया खिन्थु जानला मोनलासोखा आंना बर' हेल' मा खबर होनदों आरोना अ फंबायनि टेस्ट नों दहैबो फैदोंमोन ना आंना दहैहाय मबाइला न' अफ जानानै गैया खोन्थाहरनो मोनासै माने हास्लाबासै आरो ओंख्रिसो संगासिनो आङो नितेस बर' अबेनिमोनथाय फंबाया ओमफ्राय जोंना बड' गुमैया सोरबा जेननायनि सोरबा देरहानायनि औ गुमै नंखागौना ओंखायनो गासिबोनिबो जै ना गुमै बड' ओमफ्राय दिङाया एस एम बाजै मा खबर प्रमद सारनि होनदों आरो नितिशआ फैदोंमोनथ' औ गैया चार्ज जोबनायनि थाखायनो रायज्लायस्लाबनो मोनासै खोन्थास्लाबनो मोनासै नितेश बर' फंबाय ओमफ्राय दिङाया आं थांनो थानो सुखुला जेबो गैला एमबि गैला ओंखायनो सुखुला ओमफ्राय बड' गुमैया मालायसो होनदों आरो ओमफ्राय नितेश बर'आ आं बाक्सा नबस्थिनि नोंलाय होनदों आरो अ आदसा आं गसाइगावनिसो जा गोजानहाय होनबालाय बाक्सा आङो बर' टाइटेलखौहाय जा मोजां मोनो ओमफ्राय जोंनिथिं खम बे टाइटेला ओमफ्राय दिङाया सनाय जोंहा आगै ओमफ्राय नितेशआ गोजानथ' होनदों औ गोजान नोंना चेनेल गैया नामा फंबाय थोद नेटआबो मा जाबाय थाखोथाय आंना नेटानो फाग्लासो जाबायहाय आंना बे दिङाया फाग्लासो जाबाय नामा होननानै मिनिदों आरोना बड' गुमैया मा बुंबावनो आङो गुमै ओमफ्राय नितेश बर'आ मा ओंख्रि जाखो होनदों जायाखै फंबाय नै दासो संगासिनो थास' आथिंजों दाउ बयलारजों संनायदों आङो दिनैहाय जानायनो होननानै ओमफ्राय गुमैया दिङा फंबाय खबरा मा जानो आरो बिदिनो जागोन मालाय थैजासिम जानो हानाय बथम खाबाय प्रमदआ औ ओमफ्राय दिङाया आं नोंखौ अराय सम फरायलाहाय मानसिफ्रा आं फरायनायखौ खोनाबा माबागोन आं ओंखायनो गोसोजोंनो फरायनानै थानोसैहाय दिङा मिनिनासो थैगोन आं ओमफ्राय जोंना बड' गुमैया होद मा गल जाखो बै नायदों नेटानो बिदि जादों गुमै ओमफ्राय जोंना नितिश बर' फंबाया मानो दानखो कलखौ ओमफ्राय दिङाया औ आदा आङो एसे हरजागौमोन ना होनदों ओमफ्राय नितिशआ खामानि जोब्बाय जोंना होनदों अ आदसा मा खामानि मावो नितेश फंबायालाय आंना खामानि जोबाखै नै ओंखाम संग्रानिसो ओमफ्राय दिङाया एसएमआ आदा दा माबोरै दं होनदों ओमफ्राय नितिशआ औ मार बेबायदि
लुगै हा वाव मार हिट जानो लुगैसोबाय आं नों दिनैसो जानायनो नागिरफेरदोंहाय जाफेराखै आं एबार ओंख्रि मोनबायहाय खामानि गैथ'ला ओमफ्राय जोंना गुमै बड'आ र'लै आंखौ सना फन खालाम र'लै आंबो सना फिथरखौ फन खालामनि होनदों आरोना सोरखौहाय आब' खनिखौ नामा जोंना दिपकआ अन होनदों आरोना रायजानो गिनानै अन होननानै थाबाय नामा बेलाय ओमफ्राय जोंना दिङाया नों आंखौ फोथायाब्लाबो सानसे जाफुंगोन आं मिनिनो आं फरायला नोंगौसो सानलायलायगोन मानसिफ्रा ओमफ्राय जोंना नितिश बर'आ आं गस्ला कम्पानियाव मावो होनदों गस्ला कम्पानि अबे जायगायाव फंबाय दा मिनिदै आंनि महरखौ दसे देखायगोन आङो मिनि नाङा खानायबो खानखायाखै मानसिया हयले ओमफ्राय दा खानाय जामफ्राव दङ नै जेबो देलाया आङो मा होनदों बड'आ जोंना नों सोरमोनलाय होनदों गुमिया दिपकखौ सिनायला जाहैबाय दिपकआ रायजानो गिदों गुमै आं रायदोंहाय बेखौहाय रागा जोंदों मानि आं रागासो जोंदों आरोना बेहा मोनसे भिडिअ नायनोबो टाइम गैया लाइभआवबो लाइक होफैनो टाइम गैया ओंखायनो रायदोंहां रागा जोंदों आङो ओमफ्राय दिङाया सना आदा मा खालामदों खिन्थाद' ए नोंदाया नोंदाया लोगो लिंहरनानै ओंखारलांदोंहाय दिनै बावाखै बेरायहैदों मालाय दिपकआ अन जेबो रायलायला फाग्लानि मा अन जाबाय थाबायहाय ओमफ्राय दिङाया नोंखौ नायनिहाय होनदों आयौहाय नै नायथारदो नै नुबाय दा खहे खथे मोखांखौ ओमफ्राय नै जोंना आं बर'आबो दंफैयो आरो नुखोमाबायसो बेहाबो आं बर'आ मा होनदों समायना मा ओंख्रि होनदों ओइ नोङोथ' बे आं बर'से आंखौहाय डिमासाराव फोरोंग्रासोना आं बर' माथो आं नोंखौ बेजों एखे नुदों दहायहाय आं बर'से दङना मोनसे चेनेल नोंनिनो खाना बे चेनेला एखेसो नुदाहां दहाय नायनायावहाय ओमफ्राय जोंना नितिशआ दुर्गा फुजा जाबायना गाबोननिफ्राय गाबोननिफ्राय जाबाय फंबाय दहाय बाजार थांदोंमोन एसे बिनिनो बायदिसिना लायदोंमोन आरो बिराद मानसिहाय बाजाराव जोंना गसाइगाव दिनैहाय लास्ट फुजानि माबाना सनिबार बाजारबो दिनैहाय गसाइगावआवहाय मा रायज्लायनायानो जाया जादों गय जाग्राखायनो ओमफ्राय दिपकआ अन होनदों अनल' होनबाय थासै फाफिसो मा ओंख्रि दिपक सार मा ओंख्रि नोंसोरनालाय रायला आङो जाम्बालाय रायला आङो ओमफ्राय बड'आ सोर खनि फैलायखोब्रा बैनाय होनदों आब' खनिखौ लिंहरनो नागिरदों सानदां गुमै ओमफ्राय आं बर'आ समायना मा ओंख्रि होनदों जोंना माबासो दाउ बयलारजों थास' आथिंजों ओमफ्राय नितिश बर'आ तामिल नायदुआवसो आयु जा गोजानाव आगै ओमफ्राय बड'आ बिदि देखायबा लाना खारनो गोसो जायोलै बैनायनो देखायलाहां होनबालाय आरोलाय खहे खथे मोखांखौ बोरै लानानै खारनो गोसो जानो ओरैनोसो होनदोंहाय नोंसोरो मिथिखागौ आङो
ओमफ्राय गुमैया ओंखाम जानोसै र' अनां दे गुमै जाग्रोदो। आयौ मा गराय होनदों आरो ना बिफेबा आंखौहाय। नैहाय आं गराय बायदि नङा मानसिसो आङो। गावहासो गराइ दा। नाजों बेदरजों जानानै फैलायबाय बियो देरहानायनि। ओमफ्राय दिङाया आं हयले नोंखौसो आयु फरायलाहां ससेखौहाय। ओमफ्राय जोंना बिफैबा थोद बे नाब्ले-ब्लेखौ नायनो बिबाय ना बाबाय होनखो। नाब्लेखाबो दानायखा ओंखायनो आं लाजिनानै थाखोमाखादों। ओमफ्राय दिङाया नुस्लाबा नोंखौ मानो होनदों। लाजियोहाय आङो खावलायाबो फिथा खावलायना आरो हनै सासे गन्थं नाब्लेसो होनबावबाय आंखौहाय। ओमफ्राय बड'आ जोंना बड' गुमैया बेफे फाग्ला बिउटि फिसायनो सोर बिउटि फिसाय जालायखो बेयालाय अबेनि बिउटि। ओमफ्राय बिफेबा मोजां जाथारदोंमोन मैया होनदों आरो आयु खम खुसि जादोंहाय मिन्थिखादों आङो। गोसोखांहरबावदोंसो आं आयु बे सासे मानसियाथ' जा खुसि जाबाय बियो। माथो लाइफ होनायाबो होआखै नोंलाय बिफेबा। समखौनो मोनासै नामा नितिशआ आब' होनदों आरो औ। आदसा नितिश फंबाय नोंना चेनेल दंना गैया होनदोंमोन आङो खोन्थासाय। ओमफ्राय गुमै बड'आ जोंना जादोंमोन बिफे होनदों आरो। जोंनाबो आसोला आयौ 12था 1थासिम नायदों निउसखौनो। ओमफ्राय बिफेबा दिनैसो लांनो नागिरदों जोंहा बाल सोलाबथाराखैमोन होनदों आरो। दिनैसो लोंनो नागिरदों होनदों माजों लोंनो नागिरखो दाम खमनि बेदरजों दालोंखाहाय बिफेब दाम गोसानिजों लों। ओमफ्राय दिङाया आं मिथिया ससेखौ होनलाहां। बड'आ गैयालै बिफेबा आंहा बेसेबा गोजानावसो। बिहरदो बेनावनो गुमै बेहा मालिक जाखाबाय। ओमफ्राय नोंसोर इउ पि पि एल नि मानसिब्रा होनबाय आरो। जाबाय दालारायसै बांद्राय खुसिखौ देखायबाय दा थासै आंनो बिफेब। मेगन साजागोनहाय नङाबा। ओमफ्राय बिफेबा औ दिङायाथ' गाबगासिनो दं आरो। फाग्ला बिदि समाव लाइभ होजायो होनदों आरोना। दे गाबोन समफोर होदो। आङो चेक खालामबावबायसो होखांबायमोन नामाब्रा बेलाय होननानै नायफिनबावदों आं खेनसे। ओमफ्राय नायबाय गैया मानसिया होआखै। गैयालै गराय साना बाजासो। थोद बिदिजों लोङो नामा देरहानानैहाय। गाजि गुजिनो आंथ' लोंलामोनहाय बिदिजोंहाय लोंलामोननो जालामोनहाय आङो। लोंलासो होनफ्लांलाय लांबाय आंहाबो जायामोन आं बिदिखौ। ओमफ्राय दिङाया जाय जिखि देरहाया नोंजों आयु ओमफ्राय जोंना बड' गुमैया दहाय मैसाजों मैसोजों एसे लोंबाय बिफेब लोंनो गरबासो हरदोब्रा होनदों आरोना। हरदो हनै गुमै बड'नो। ओमफ्राय आंना फंबाया खारलांबाय नामा फंबाय गोदान मोनदोंमोन आङो सेन्देल दंना गैया ओमफ्राय खोन्थायासैबो। फंबाय माबा मा नाम मोनलाय बावबायसो आंहा नायफिननांगोनसो। नितेश फंबाया अबाय थांखो खोन्थालाङासै सेनेल दंना गैया हाबाबनो। ओमफ्राय दिङाया बर'नि मोजां खामानि मावलांथों जोंनि हाग्रामा सारा औ बेनो आरोना। मोजांल' मावलांथों दा रायसै बहरनि फारसे बायो आङो। ओमफ्राय बिफेबा मा होनदों 3 थारिखआवसो बिल जागोन बड'। आयु बेसेबां बिल मोनगोन जाखोहाय बिफेब। ओमफ्राय बड'आ दे होमबा हरबानो जाबाय होनदों बिफेब होनदों आरोना गुमैया औ। थोद बे बिब'फ्रा दिनै सासेबो सफैयासै दाबो। दिङाया जोंनो बिपिएफजों ना मा जागौमोन। बिजेपि औ बिजेपिजों होनदों आरोना मोजां जादों सासे नङा सासे देरहादों। दालारायसै बिदिखौ थगायखागोनसो खोमा नों बिपिएफ होनदों आरोना। ओमफ्राय बे मबाइल गोदान लायबाय आं दाखालिनि आयु मालाय 27K नि अफ'नो दाना खेबजाबाय थादो देदला देदलानो।
ओमफ्राय दिङाया जोबोद मोजां जादों हाग्रामा सारनिसिम बिराद मोजां रिजाल्ट जादोंथ' दा लासै दस्रा रायलायदो बाबाय आङो बिब'फ्रानो सासेबो सफैयासै लोगोखियाबो सफैयासै दासिमबो दसे फैबानो जायोमोन थाब दोनखागौमोन आङो रायबाय थागोनसो आं दा अप्प' मा मडेल नाम्बारा बिपिएफ होनदों आरोना ओमफ्राय बिपिएफआ मैया हें जानाया होनदों आरोना ओमफ्राय दिङाया नङाब्ला जों गुबुननि आथिं सिङाव नङाब्ला जों आथिं सिङाव थानांगौमोन जोंना बड'आ बिपिएफ जिन्दाबाद होनदों आरो आं दिङानि कमेन्टखौ गोसोजोंल' फरायनानै थानोसैहाय खरा फरायला आं मानसिफोर खोनागोन मिनिनो ओंखारगोन आं ओमफ्राय बिपिएफआ दंखायोब्रा आंनाव सामसुं 54 केनि होनदों आरोना बड'आ मिनिदों लाइभआवबाय थेवबो होनदों एबार भिडिअ हगारबाय थादो ना एथ' दामि मबाइल लानानै आदसा बे फंबाया माहाय थांखो दे फंबाय बर'आ दा गोदान फैनाया मैयालायनो दहाय फैनाया आं सोंदोंमोन चेनेल दंना गैया खोन्थालाङासै थांबावबाय दा रायगोनसै आं फैफिनबा ओमफ्राय बे दिपकआथ' अन होननानै खारखाबाय गिनानैहाय खारलांथोंहाय मा होनो दिङाया आं मिथिया आयौ मासि दुगा जादों आब' खनिजों रायजाफैबासो दा आंखौ एदावबाय थानाया आब' खनिजों रायजाफैगोनहाय ओमफ्राय जोंना सोरां फंबाय सफैनो आं बारलांबायना कमेन्टआ बिपिएफआ गोसो थोनायानो हरसै गोदानखौ हिनजावखौ सिगांलै अननायालाय आयौ बेनिहाय नोंना गोसोथोनायालाय हा बिपिएफ अबेनिथो गार्लफ्रेन्डआलाय हिनजाव सिगांलैलायबाव अननाया मोजां दे सोरां फंबायाहाय आब' बोरै खबरफ्रा नै आगै खबरफ्रा बिदिनो मोजां गाज्रिनि गेजेरावनो गाज्रिद्राय नङा मोजांद्राय नङा आगै सोरां नोंहालाय आगै सोरां मा खालामदों माहाय दङ जाखो दाखालि आलासि जाफैनाया बेसे गोबाव थानानै थांखो नोंलाय ओमफ्राय जोंना दिङाया नों गनायो गनाया आं मिथियानो नों रायजाफैथारगोनलै दिङा आब' खनिजों आंखौ जंखायबाय थानाया ओमफ्राय बड'आ आंना अप्प' F29 सो नो मिनु मा लायो लालै नोंसोरो आंनाथ' गैखायाहाय ओमफ्राय बिपिएफआ बेसे लाया हाबाब दाम सोंलायगासिनो सानैजोंहाय ओमफ्राय बारहुंखाया आं सोलाबानो नोंहालाय सोलाबखानाय नङाना बिब'नाव थानो रायहरगोनसो आं दा बेखौबो दहायबो गैया सुटिं खालामगासिनो नामा दाबो दावब' बङाइगाव होनदों आरोना बङाइगावनि आरो जायगानिखाना होमबा नोंसिनाबो बङाइगाव गोलैखायोना थोद नेटानो मा जाबाय थाखोथाय आंना ओमफ्राय दिङाया बे पापिखौ ओमफ्राय फंबाया माबाया दाउब'आ थास गेलेदों अफाय थास गेलेखोना अबाव फैसानि होनदों दे गेलेग्रोदो होमबा दाउब' लाब मोनो खोमा गेले दे फुजा जानो जोंहा गल जाबाय थाबायहाय ओमफ्राय दाउब'आ मिनिदों आरोना लाइक होनो फैसाबबाय आंनो दे सम गैयाबालाय बिब'जों रायलायनो दे गेलेदो लाब मोनो खोमा गावहा लोगोसो सानबाय नामा बड'आ दाम खमनिसो बे आंना नेटवार्कआनो प्रब्लेम जादोंहाय ओमफ्राय जोंना फंबाय जोंना न'आवनो दं आब' हिनजाव लाबोदों आं मोखां देखायलाय बिनानाव नायनोनो
हा न'आवनो दं आब' हिनजाव लाबोदों आं मोखां देखायलाय बेनाव नायनोनो आयौ आंखौहाय आंना नेटानो गल गल जागासिनो आगै अबेनि जाखो हिनजावालाय नुबाय दा आगै सोराहाय बांद्राय गोबाव देखायनो खहे खथे गायनो पापिसुनि फालतु खोथा बुंनानो आं मा बुङो आं हाला नेटखौनो ओमफ्राय दाउब'आ दुर्गा फुजानि खामानि मावदोंमोन होनदों आरो दुर्गा फुजानि खामानि नोंसोरबो दखान होगोन नामा मानिबा दाउब' ओमफ्राय जोंना गुमैया मानि गल गललै बैनाय औहाय गुमै नेटानो मा जाखोथाय रागासो सान्थि होआहाय जेबो आंखौहाय ओमफ्राय दिङाया फाफिया जा थोद उल्था उल्था होनबाय थायो बिसोरो आं समबाराव देखायगोन माबायदि साजायदों दे आगै देखाय दे आं नायगोन नेगोन आं नोंनि लाइभखौ खयथायाव होयो सानसे थाल लाबाय थाखागोन आङो ओमफ्राय बिफिबा खिन्थु समबारावहाय आगै दाउब' जोंहाबो हैगोन फुजानि फुङावहाय खयथासिम जायोथाय फुजा हैनायावसो ओमफ्राय बिफिबा बे गरायना खालि गल गल औहाय नेटानो गल गल जायो दाबो खोनाहैदोंना खोनाहैयाखै जाखोथाय गुमैया जाथ'वा बेनो उनाव किं सारनाव बिना एसे बांसिननि लानोसै बिफि होननानै मिनदों आरोना गुमैया औ ओमफ्राय दिङाया एसे आलादा था आयौ माबायदि आलादा थानो थिनखो आंनो जानला मोनला थालाबायोहाय देलायखायाबो आङो ओमफ्राय बिफिबा जायो बिदिबानो अफिसाव थाफैदो नों आरो दिङाया लाइक होफ्लांबाय सना सोंनाय जायासै गाज्रि लाइकखौलाय मानो सोंलायलायनांगौ जाखो होनांगौसो दा आयु सोंलायलायनांगौ नामा लाइकखौहाय गुमैया जालालै हां थाबथाबाय बेना होनदों आंनिया गुमैया अन फैदों आरो जाखांबोबाय गुमै ओमफ्राय बिफिबा जेरै गराय जायगायाबो गराय नंखागौना आंहालाय मानो गराय जाखो गावहासो गराय दा गांसो जाग्रा गराय नङाहाय आङो गाज्रि गुजि नाम दादों आंखौ नांगौबा फिथा खावलाय होन ओमफ्राय दिङाया मा होनोहाय बिसोरो आं रागानो मिनिनासो थैसिगोनहाय बड'आ नोंना अफिसाव थां आंना अफिसाव थांनायालै सम सम क'क्राझाराव लोगो मोनगोन बिपिएफ होनदों आरो मिनिदों खम जारला होनबाय नोंखौ आं थोद मा होनोथाय बिसोरो ओमफ्राय गुमैया अन होनदों आरोना जाखांबाय आब'आलाय मा खालामदों गुमै एसएम आंबो बिफिबा मा होनदों थै नोंनि खावलायाव एथ' मोजां फिथाजों रुजुजायोनो फिथा खावलायसो दां आंना खावलाया आं होनानै लाखायो खावलाय गिदिरखायनो ओंखायनो लाजियोना आङो दिङाया एसएम आदा मा ओंख्रि जाखो होनदों आरो ओमफ्राय गुमै बड'आ जारला नङा बिपिएफ होनदों आरो सासे मानसिखौ जि रागासो जोंबाय आं दहाय चेनेल दंना गैया होनबाय खोन्थालाङासै ओमफ्राय जारला गुमैया मा होनदों दिङा फंबाय दालि लाथा एम्फौ एवनाय होनदों ओमफ्राय बिफिबा मा होनदों नोंनि खावलाया अमानिजोंसो रुजुजायो होनदोंना रुजुजायो जेबो नङा अमाजों रुजुजायो ना मैदेर बुङो बुं खिन्थु आंखौ गराइ दा बुं आरो अमानि खावलाय होन बेखौनो होन अमानि खावलाया फिसासो जाबावो फिथा खावलाय नङा फिथाया लाव जिखुनु गराइल' दा होनो जा असाइस मोनथारो आं अमा खावलाय होनो ना मा खावलाय होनो होन ओमफ्राय दिङाया नों जिखि बुङा आयौ आंनि जिउनिखानो माबा गोथाव दे आदा होनदों आरो ओमफ्राय
गराय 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 थोद फाफि गथ' गावहासो गराय दा गांसो जाग्रा आंहा गांसो जाया ओंखामसो जायो आङो ए उल्थासोहाय बियो गावहा फाख्रा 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 गांसो जाग्रा गावनो गराय गुमैया मैसो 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 नों मैसो होनदों होन मा होनो होन मिनिगारदोंसो जेबो नांस'आ ओमफ्राय बिफेबा पावाराव फैबाय रावखौबो गिलानो आयु दागिहाय दागि आंखौल' गि ओमफ्राय दिङाया खावलायनि थाखायल' नङा दोर मा होनो बादिलाय मेंबायसोहां बेनि थोस आं फरायलाहाय कमेन्टखौनो नायनानैसो मिनिबाय थानोसै आं दिङानिखौथ' थांबाय नामा गुमै बड' गुमै एसेम लोगोसो आरोना ओमफ्राय बिफेबाथ' दिङायाव नोंखौबो नांगौथ' जा गराय फैयोथ' मानसिफ्रा होनदों आरोना मा होनो रोंगौलाय नोंगौना बिबि होननानै गाबदों आरो खालि गाबोल' गुमैया मिनिगारदोंसोहाय ओइ गुमै नों दहाय सासे मानसि सिनायगौ नामाहाय माबा कम्पानियाव थायोलायनो बोरैबा नाम मोनहाय नितेश बर'मोनदां मोजांबो रायलायलाङा ओमफ्राय चेनेल दं नामा होनबाबो बिफेबा दैजिं टेबोलाव नोंखौबो नांगौ गराय मानसिफ्रा गराय गाखोना फैसा दाथ' मा होनो दै फैसा गारोना होनदों आरोना दैजिं फेस्टिभेलखौ जाफिनबा हामसिगौसो थाङोथ' जोङो नोंसिनि बिजनि गोलैखायो नामा ना मा गोलैयो दैजिंआव थाङो जोङो बिफेब आगोलाव थाङोमोन जाबा जोङो ओरैनो थांनाय जाफेरखाया हरैहाय खालि दैजिं जाबाल' थांनाय जाखायो ओमफाय दिङाया आंबो लागोन बेखायनो होनदों आरो ओमफाय बड' गुमैया बाय थसे फैनायनो दे गुमै गोजोननाय थाबाय गुमै ओमफाय गुमै एसेमा सिनाया आं होनदों आरो ए बाक्सानि होननानै लादोंहाय माबा सेन्देल सोंबाय थांबायसो मानसियाबो सोरबासो जाफ्ला फैखो ना माखोलैथाय ओमफाय वाल राकेश हाय दिदि बाय हेल' राकेश कैसे हो इतने दिन के बाद ओमफ्राय बिफेबा जोंनि खुलिसो बे होनदों नोंसिनि खुलिसो बे औ नंखागौ बङाइगावसो नालाय थांदोंमोन आगैयाव जोङो बेरायहैदोंमोन दैजिङावहाय आथिंसो थिफु फोजोबदों आंहा थांनायानो बिसिबांबा गोजान थाबायनांगौ माबा आथिङानो बुनानै थिफुनासो फैजोबदों थाबायनानैनो गिलु बालु जायगा आथिं थिफुदों दैजिं थांनानै थांजाया बांद्राय थाबायनो हाया ओमफ्राय दिङाया आं थांनो हाया जिं थोद मा होनो दे बेबो थोस मानसिफ्रा नोंगौसो नंगोनहाय दिङा नोंनि कमेन्टबा मिनिनोसो ओंखारखायो आंहा ओमफ्राय बिफेबा खेला होदोंमोन ना जों नुदों खोमा होनबा मा खेला होआमोन जों हयले जा गिदिंजोबखादों आथिङानो थै गबोजोबदों आंहा बेरायनानैहाय होमबा हाबा जाबावाखैसोमोन जोङो सेंग्रा सिख्लासोमोन आरो आं हाबा जायाखैमोन होनबा खिन्थु खेनसेल' थांफेरखादों आङो
ओमफ्राय बिफेबा फाग्ला दिङाया हिनजाव हिनजाव थैजानाय नङाब्रा मिनिदों आरो सेंग्रासो नङा मा सेंग्रासो ओमफ्राय दिङाया नों बेसे बैसो जाखो सोंनो बावदों लोगो मोनब्लाबो होनदों आङो आं माबा नभेम्बरनि 23 बा 26 फुरा जानोसै आङो दिङा आगै नभेम्बरनि 23आव आंनि बार्थडे आरोना आं 26 जासिगोन बुरैबावसिगोन आरो बोसोरसे बारा जानानै बुरैबावसिगोन आरो ओमफ्राय बिफेबा गावनि हिन्जाव सानफ्रांखो ना माखो होनदों आरो हिन्जाव नांगौनो हिन्जाव बेनोबो ओमफ्राय गुमैया होनदों आरोना थेंक इउ गुमै 1 घन्टा फुरा खालामना दोनसै आं 9 मिनिट दंबावो ओमफ्राय बिबा जों जुवासो होदोंमोन होनदों आरो आं जुवा होनायखौ आं नुवाखैदांहाय आं नायाखैदां जुवायाव हाबफेराना जिखुनु हयले गिदिंलाजोबदों आन्दायलाजोबो जोंहा बांद्राय गुवारबाबो ओमफ्राय बिदिनो सना नोंजों आंबोनो समान आरो सना जाबाय दाख्लैहाय मानसि नुबा मिनिसिगोनसो ओमफ्राय बिफेबा आयु माथो होनबा आंनि दुसिनदों बोसोरसेनो नोंगौ होमबालाय आदासो होनसै नभेम्बरनि 26 नभेम्बरनि 23आव आंना फुरा 26 फुरा जागोन आरो आङो ग्रेजुवेट खालामनानै हाबा जादों बिए पास जाबाय बिए पास जाबाय आरोना आङो कालि फुजा फैबा 27 जासिगोन आयु कालि जादोंना बार्थडेआबो मानसिया बुरजा थांनाय कालि फुजानि थाखायनो एसेल'सो देरसिन ना नों आंनि बोसोरसेल'सो होमबालाय माथो होननांगौलाय नोंखौ सोमोन्दोखौनो लेङा बिनानाव लेंदो आंखौ होमबालाय बिनानाव खिन्थु आंहा हाबा जाबायना बुरिबाय बिनानाव दा लेंसै आंनो नों फंबाय लेंनोसै लोगोआ हेलौ ओइ लोगो हेलौ गोसोखांदोंमोन आङो माथो सफैदिया खेलोआबो आब' खनिमोनाबो होनखांबाय आङो लोगो आङो माबा दहायहाय आङो थारमाने आंना डाइरेक्ट अफ जाबायना ओंखायनो दा बांद्राय गोबावबो होला आङो सानसेयाव खनसेल' होनाय जाखायो आं बांसिन ओंखायनोसो जेनेबा आङो खोन्थाफिननो होननानै फैदों आरो माला सार्ज होदों फात्ताखौनो मोनाखै आं दहायहाय लाइनाबो प्रब्लेममोन ना जोंनिथिंजाय बे फुजानि थाखायनो बानायगासिनो दं आरो ओमफ्राय दिङाया मा होनदों नोंखौ आं फरायला बिनि कमेन्टखौहाय आं मिनिनानैसो थैगोनहाय दा पापिसुनि मा खालामदों नों बेखौनो लोगोखौनो एदावदो नोङो ओमफ्राय बिफेबा थोद गथ' होनबावबाय आइसो हाबा जाबायना ओंखायनो नोंखौ आङो फंबायसो लिंगोन नोंनि उन्दैसिनबाबो गुमैया होनदों आरो थेंकिउ गुमै नै आब'आबो मा खालामदों दिनैसो आब'जों गुमैजों समान लोगो मोनफेरबाय आङो जा गोबावसैमोन आंबो बिफेबसो मा होनदों कालि फुजायाव जोनोम मोनदों आं बेखायनोथ' नोङो बोरैबाथारहाय रागा खरादा गिथावथारहाय रागा खरा खोथाखौबो जाद होनो रोंखागौ ओंखायनो आरो अमाबैसायावसो जोनोम जाबावदोंदां मानसियानो कालि फुजाबाथ' बांसिन अमाबैसासो गोलैयो दिङाया एबार लागोन आं बेखायनो नोंखौ आयौ मा होनदों बेहाबो आब' लिलिया मिनिदों आरोना हनै आब' लिलि दिगासिनो आंखौहाय रायनानै होदोहाय ओमफ्राय लोगोआ लाइक दान लोगो होनदों थेंकिउ लोगो मा ओंख्रि लोगो मा ओंख्रि संखो ओमफ्राय बिफेबा हनै के साइस गैयासो फैबाय माथो होनदों आरो
नुहुराखै बेसे मोजां लोगोआ गन्थं गोलावलाव मोखां फिसासा मोजांथार मिनिदों ओमफ्राय फंबाय गलाबा लाइक दान 11 थेंक इउ आगै गलाब गुमैया अन होनदों आरोना दिङाया मा बुंनो नोंखौ आं सना जालायबाय हनै बिहा ओमफ्राय एक्साइटेड ब्रेना लान्थि जाना उन्दुबाय नामा फि बर' लान्थि जाना उन्दुबाय नामा फि बर' फि ब्र' होनदों आरो सोर फि ओमफ्राय बिफेबा डेट अफ बार्थ देखायना आदा होनलायबाव आरो आयु दे बिदाखौनो लेंथारसां बिदा देहाय आदा ओमफ्राय दिपकआ होनदों मा खालामदों नोंलाय दिपक रायला आङो नोंखौ रायलायदो एसे मा खालामदों मा ओंख्रि जाखो हनै लोगो खेब' दङ रायलायदो एसे दिपक हां लायोसो रायलायलांबाय आंहासो ओमफ्राय खेलोगोआ आयु बिफेब होनदों आरोना होनदों बेसेबां समायना जोंना लोगो खेया आदा बिफेब आदासो लेंनांगौ जाहैबाय गावखौ आंहा गैला ओमफ्राय दिङाया जा गिबायसो ना नों आंखौ लायजानो होनदों गिया माथो आङो गियाखैहाय दिङा रावखौबो गिया आङो मा होनदों आं साइज गैयैजों लोगो जायाथ' होनदों आरोना आदसा होमबालाय आंहाबोथ' साइज गैया आंजोंबो लोगो नंखा खिन्थु बिनानाव हिसाबै रायलायनांगोन आरोना नों बोसोरसे देरसिन जाहैबाय नालाय बिनानाव होननानै अननांगोन आरो आंखौ साइज गैयाबाबो गावहा होनबाय आरो दिङाया गाबनो नाङाहाय खोन्थादो मा ओंख्रि जाखो मा खालामदों रायला आङो हाबाबनो माबा रायलायथारला रायलायनो गोसो गैया जाथारदों रायजानायखाय दा बाराबा उल्था रायजाबावगोनसो आंजों दिपकआ ओमफ्राय दिङाया सना नों गाबदों आरोना ओमफ्राय बिफेबा आं जोनोम जा हस्पिटाला लाइट स्रांथारमोनथ' खोमसि नङामोन आं गोसोआव दंथारो नोंहा गोसोआव थाबावबाय आरो हस्पिटालावलाय लाइट थाजालाय अमाबैसा खोमसिबाबो स्रां जाबाय आरो बायदिनो रोंखाबाय बेबो ओमफ्राय आब'आ मा आब' नै होनदों माबा जोंना थास' आथिंजों दाउ बयलारजों संदों दिनैसो जानायफेरनो नागिरदों आरो संफेराखैमोनबो आङो ओमफ्राय संखांबाय दा आङो दाहाय जानायसै आरो थास' आथिंजों दाउ बयलारजों ओमफ्राय लोगोआ दे जायाबालाय माथो बिफेब होननानै मिनिदों आरो ओमफ्राय दिङाया फाफिया आंखौ लाया सुनियानो सोरो दिङा सोर बिफेबा नोंखौबो आनसाबस्क्राइबसो खालामसै आं आयु बिनानावखौ बिदि माबाबाय जाम्बा आयौ बिदाखौसो जाम्बा होनबाय आंहा आनसाबस्क्राइब दा खालामखा हायोबा बारायहो बिनानाव होननानै बोसोरसे उन्दै जाबायना अननांगौना बिनानावखौ राखि खागोन आङो रक्सा बोन्दोनावहाय बिफेब बिनानावफोरखौ अननांगौहाय बिनानावसो साबसक्राइब खालामनानै होनांगौसो माबा आनसाबस्क्राइबसो खालामसै होनबाय गथ'फ्रानो हाबा जाबाय एसे थाबावबा आं मा होनदों गथ'फ्रानो हाबा आंखौनो मोनगौमोन खोमा होनदों आथिया नोंगौ आरो मा होनो रोंखागौहाय नोंबो आदा बिफेब माथो दिङाया माला जागोन नों सना ओंखामखौ होनदों आरोना ओंखामखौ दानो जाया नोंदाखौ नेगोन आङो नोंदाया माला फैयोथाय ओंखारलांदों ओमफ्राय दिपकआ खालि अनल' होनसै नोङो आं हाथारलाहाय बेखौहाय दा रायगोनसो आङो लोगोआ मालाय गावहा हिर'थार दां लोगोना औ फाख्रासो मानसियानो खानायबो फाख्रा मा दारिबो फाख्रा हनै मानसियाबो बोरैबा फाख्रा सिख्रा जोंखौसो बखिलायबावो बियो बिनानाव थाबा बिलु बिलाफ्रा
जोबालै होनदों आरो आदसा नोंगौ आं बियाहाय आदा आं बिया जेबो आंखौल' माने चेनेलाव अनफैबाय था आरोना सापर्ट खालामफैबाय था बोसोरसेल' देरसिनानो दुगाथार हाबाबनो ओमफ्राय दिपकआ होनदों आरोना दिङाया जा नोंल' ख्लेब ख्लेबनो जा नोंल' ख्लेब ख्लेबनो होनबाय आरोना आंखौ गावहा गोथाव गोथावसिन जायो गामिनि मैगं थाजा थाजा दिङाया जोंना टाउननि मेडिसिन गोजासो ओमफ्राय बिफेबा हिर'जों खोथा नङालै के आइया रायोबा होनदों इसोर आइया रायबावो ओमफ्राय दहाय आगै सोराङा आंखौ नायनो होनबाय माने बिनानाव नायगोन होनबाय थांफिनबायदांहाय ओमफ्राय गुमैया होनदों थेंकिउ गुमै दिपकआ होनदों आरो आं नोंखौ जा रायनो लुगैबायना दिपक फंसेबो रायलाया अन थोद दा रायहरगारगोनसो आं बेखौहाय बांद्रायबा रायनोसो लुगैगारो आंना फंसेथ' खोन्था ओंख्रिखौहाय नों दाहायसो मोनगोन र' लोगोआ मा होनदों दे जोंहाबो जानो होआ आंना बोराया साइस गैया जों जि मोजां होनखाबायहाय लोगो नोङो रोंगौहाय लोगो नोंबो ओमफ्राय बिफेबा मानोथो बोराय हौवाखौ लाया नोंलाय के होनदों आरोना लोगो नोंनि बोरायखौ माला नुखो दे बियो बोराय होननानै ना लोगो सेंग्रासोना जाद जाद होनो रोंखागौहाय दिङाया आं नोंखौ नङाब्ला सोरखौ जुलि लानो मोनगोननो बेहा हनै हनै लोगो केखौ ला आब' कनिखौ ला ओमफ्राय लोगोआ आंना बोराय नङाथ' बिफेब होनदों आंनाबो बोराय नङा लोगो आंनिखौ नुबाथ' बागदावजोबगोनसो मानसिफ्रा बोराय नंदों बे ना लोगो आंबो लोगोनि माबाखौ दाबो नुवाखैहाय माथो आंना बोराया होनखो माथो आंना बोराया होनखो होनदों आरोना थारमाने लोगो आंना बोराय होनबाय नालाय नोङो ओंखायनो बोराय हौवा लादों होनदों आरो दिङाया नोंखौ फेसबुकआवसो मोनसिगोन र'नो सोरखौ आंना फेसबुक गैयाहाय आंखौहाय मानसिफ्रा खालि इउटुबावल' लोगो मोनगोन इउटुबावल' नुगोन आंखौ जेरावबो नुनाय नङा फेसबुक गैखाया आंना कारबार सिख्लानिफ्रायनो दासिमबो दिपकआ जेबो बुङा होनबायनानो मानो आं बांद्राय बबा मानसिखौ रायनो लुगैथारोहाय जेबो बुङालायबो फंसेथ' रायलायनो हायोना नोङो नों दा रायजालायगोन दे आंजोंहाय दा रायनानै गाबहोहरगोन आं दिपक नोंखौहाय रायलायोखौ ओंख्रिबो खोन्थाया बियो ओमफ्राय दिङाया नोंखौ होनदों आरो आंखौसो होनगासिनो दं बेहाबो बिफेबा ब्लु होब्रा गरायनो ब्लु होनानै सोरखौ नायनो नोंलाय आरो गराय होनबावबाय नोङो गावहा गराय बुन्दा फाख्रा आंखौ नांगौबा फिथा खावलाय होन अमा खावलाय होन आंखौ गराय दा होनथार गाजि गुजि नाम आं ओरैबा ओरै बारा हरगौ र' बे के लोगोखौ नायनो नागिरदोंहाय बियो मिथिखाथारबाय आङो के लोगो एसे मोजां देलायना थाखादो जाहाथे लोगो जाबाय थायो बियो बेखौ नायनोनो गस्ला बिदों बे आंनाव हरबाय दे आङो लोगोआ मानि जोंहाबो साइस गैयासो लोगो जानो होआ आंखौबो थारमाने लोगोनि हासबेन्डआबो साइस गैयाजों लोगो जाहोआनो बिपिएफ आदा मिनिगारदोंसोहाय लोगोआ ओमफ्राय मा ओंख्रि जाखो होनदों औ रायज्लायसै लोगो रायजानानै आंजों फंसेबो रायलायासै रायबाय थानोसो लुगैयो आङो रायलायाबाथाय ओमफ्राय लोगोआ मा ओंख्रि जाखो होनो लोगो जोंहा
माबा जाथ'वाखै बयलारजों थास' आथिंजों संदों। लोगोआ मिनिदों आरोना दिङाया नोंनि खावलायखौ थुस मा होनखायोहाय बिपिएफ आदाया जा जेरैखे खाफाल गोनां हौवा मोनदों नों खिन्थु होनदों आरो खाफाल गोनां हौवा मोनदोंनो लोगो नायखांबावबायसो नोंखौ सिरि सिरि हनै साइस मोनथारबाय बियो लोगोखौहाय औ माथों माथोंगो बिदि बुङालाय होनदों माथो बुंनो बिदि बुङाबालाय होनखोना माखो लोगोआ गुमैया होनदों आरोना ओमफ्राय लोगोआ मानोबा लोगो आयु आं लाजिनायहाय ना मा नोंखौ नायनो थांबाय बियो नायखांबाय खाफाल गोनां हौवा मोनदों होनबावबायसो होननाय नायनानै दिङाया आं हारसिं औ आं हयले नोंखौ थोद ओमफ्राय बिफाया गराय फाख्रिसो बावनो थोद मा होनोथाय बियो बिदा लेंजानो लुगैबाय बिनानावखौ बिदि होनो दा मोनगोनसोहाय आंजोंहाय ओमफ्राय दिपकआ नायसाय लोगोखे माबायदि बे दिपकआ रायलायथाराहाय खुगाखौनो बिसिनोसो लुगैथारबाय आंहा बांद्रायबाथाय लोगोखेया मिनिदों आरो नायसाय लोगोखे मासिबां गाज्रि बियो रायलाया फंसेबो ओंख्रिबो खोन्थाया जायै जानो गिनायानो ओमफ्राय बिफेबा नायनां फाग्लिखौ सोर बे होनदों आरोना जारलाहाय लोगोआ मिनिबाय मिनिथावहाय लोगो नायथोंसै बियो नायथारथोंसै फसायखागोन नोङो आदा बिफिएफ लोगोखौ नायबाथाय बागदावखागोन नोङो आयौ मासि अबे खन्थायाव ब्लुहोखोनो हरबायमोनथ' आङो नाजावलाय खेननै जाबाय आं एबारजों हरनाया नै थांदोंथ' एखमबा बिदिनो जाया आब'आ आंहा गोजांदोंहाय हनै गोजांदोंनो आब' लिलिया मानोबा ओमफ्राय थोद आं हाथारला बे सासे मानसिखौ खुगा थुगा बेसेजोंनो लुगैबाय आङो माबा खुगायानो गैला नामा रायलायनो बेहालाय माबा अन इन रायजानानैसो अन थाफैफ्लानायखौसो दा होसो हरगोनसो आं मानसिखौनो लोगोआ आयु दानायखाहाय साइस गैयिखौ बिफिएफ होनदों आरोना लोगोआ दे हेलौ होनदों खुगा बिसिदोहाय दिनिखौ लोगो बिफेबा नायगोन खोबनो कमेन्ट गोलावसो लिरनो बिदों आं नो कमेन्ट गोलाव दाबो थाङाखै नामा हरबाय आङो थांबाय दा दिङाया आंनि जिउआव नोंखौ थोद नुबाय दा नोङो नोङो खुगा गैयि जादोंना दा बिसिजोबगोन आं खुगाखौ नोंनिखौ लोगोआ बादों खोमाहायनो औ बादों बियो बेहालाय बाखागोनथ' आरो दा रायहरगोनसो आङो दानायखाबो होनदों आरो लोगोआ ओमफ्राय मा होनदों लेखाफोरखौ मोजां फरायना मा लिरदों लेखाफोरखौ मोजां फराया मा लिरदों बुजियानो मा लिरामोन दे बुजियासां ओमफ्राय गुमैया दे आगै बाय बायसैनो दे गुमै गोजोननाय थाबाय बाय बाय आंबो दोनखानोसै नै र' बावला एसे बेरायहैनोसै मानसिफोरनियावहाय होननायसो जानोसै दि मा ओंख्रि जानाय होनदों रायलायाहाय बियो दिनै ओमफ्राय जोंना दिङाया लोगो मोनना आयु ओमफ्राय लोगोआ लोगो ब्लु बोखार होनदों आरो दे लोगो बोखारफिनसै आङो बोखारबाय दे लोगो आङो ओमफ्राय बिफिबा लोगो लोंनोसैलै बेदर मोनबायमोननो लोंदो मा बेदर एवदों बेबा जौआबा गोजाना गुफुर जाखोहाय देरहानायनि हा आदा बिफेब
गुफुरखौ दालों, औ दाम खमनिखौ दालोंहाय, दाम गोसानिखौ लों आदा बिफे। बेदराबो दाम गोसा गोसानिखौ जादो। थांबाय नामा आदा बिफेबालाय? मा बेदरजों लोंहैनो थांखो? नङाबा जोंना दिया थांबाय नामा लोगो? थांबायगोन गैला हनै थांबायनोदां। साथामल'सै नों बिफेब दिङा साथाम। ओमफ्राय आदा बिफेबा थोद गोरान लोङा बायदि नुयो नामा? गोरान लोंग्रा बायदि नुयो नामा नों आंखौ होनदों आरोना। गोरान लोंनाय नंखायाथ' आरो नोङो दामिसो। आं गस्लाखौ मा ब्लुखौ बोखारफिनसै दे आदा बिफेब। नङाबा कमेन्ट हाबफैनाय भिडिअखौ नायथाराना नोङो आदा बिफेबा। भिडिअखौ एसे नायलानानै होहाय जादा जा नायनानै हो। आदा बिफेब भिडिअखौ नायलाबायनानै हो। ओमफ्राय दिङाया दिनै गोसो बायदि रायलाय। मिनिनो ओंखारबावबाय जोंहा। ओमफ्राय आदा बिफेबा दाउ खासिसो आव मासि मोजांहाय। जादो दे आरामसे रंजादो। बुलायलाबायनो नाङा आरो। दलर दलर जादो लोंदो खारदो होनदो। ओमफ्राय दिया अ होनदों आरोना नोंखौ र' नोङो दि ओमफ्राय जोंना प्रमद आगै नुजाफैनो हादों। हेल' गुड इभिनिं बाजै होनदों गुड इभिनिं आगै प्रमद। खबरफ्रा माबायदि मारै दं माहाय दं जाखो? दिङाया मा मा होनोलै बेबो बायदि बायदि होनो रोंथारगौहाय मानसिफ्रा। लोगोआ ओइ दिङा मा जाखोनो? मा जायो मा जाया लोगो बेहा। मिनिनासो थैगोन एदावबाय थायो आंखौहाय ओमफ्राय बा समायना बाजै लायक दा होनदोंना आगै प्रमदा थेंकिउ आगै। ओमफ्राय लोगोखिया मानो गाबबाय दं नोंलाय हो जि गाबोहाय बे गाबखौसो। ओमफ्राय प्रमद आगैया हेल' गुड इभिनिं के बाजै होनदों आरो ओमफ्राय आदा बिफेबा आं जानला मोनला भिडिअ' नायग्रा नङालै होनदों। दे नों लं भिडिअ'खौ नायाबाबो सर्टखौ नायना होना। बोसोरसे देरसिन आदा बिफेब सर्टसखौ नायनानै हो साइस गैयाबाबो। मोजां जायाखैबाबो साइस गैयाबाबो आरो। लं भिडिअखौनो नायनो टाइम मोनखानाय नङा नोंहा बिजि मानसिखा। बिनानाव होननानैहाय एसे नायनानै हो सर्टस भिडिअ'खौनो। दसे दसेल'खाना 20 सेकेन्ड 30 सेकेन्डल'सो जायो। ओमफ्राय लोगोआ हेल' आगै फि मा ओंख्रि जाखो होनदों। ओमफ्राय माबाया दिङाया के बाजै सना बे आंखौ लायानो एरना होबाय थालै आंखौ बयनोबो। नोङो दिङा बयनोबो एरना होबाय था। ओमफ्राय लोगोआ लागोन दे दिङा मानो गाबदोंलै होनदों। ओमफ्राय नै दासो रायज्लायबाय आंजों रायजा दिपकआ। नार्जारि मा खबर होनदों खबरालाय बिदिनोसै दि। रायजानानैसो फैथारदो नोंथ' आंजों। खबरफ्रा बिदिनो मा खालामनो गेजेरावनो। मोजांद्राय नङा गाज्रिद्राय नङा। दुखु सुखुनि गेजेराव ओमफ्राय खिलिका दिपक मा रायलाया दिनै मा जादों जानो खुगा बिसि जानो होननानैसो दासो नै ओमफ्राय प्रमद आगैया मोजां बेंगालुर बाजै होनदों ए बावनो दं आगै बहुद फैनो मोनाखै नामा नोङो आगै प्रमद? बहुद थुफैनो मोनासैना नोङो रिजाल्टबो मोनलायबावबायसो। ओमफ्राय दिया के मा ओंख्रि संखो होनदों आरो ओमफ्राय जोंना बोसोरसे देरसिन आदा बिफेबा बोसोरसे देरसिना लोंना बुलायग्रा बायदि नुयो नामा नों आंखौनो सैथोखौ दा नुयो आङो बोसोरसे देरसिन बिदा। नुयोथ' रागा खरादानो आरो अमाबैसायावसो माबा कालि फुजायावसो जोनोम जादों होनबावबा गिबावबायसो आङो रासिन रागा खरा जाखागोन बे। ओमफ्राय दिङाया मा होनदों आंहा थारैनो जोबोद गोसो दं
जा मा लिरखायोहाय। ओमफ्राय लोगोआ सबायसोहाय दि होनदों, नोंहालाय मा ओंख्रि दि होनदों। जानो मा ओंख्रिथाय बियो लोगो। ओमफ्राय बोसोरसे देरसिन बिदाया मा होनदों, देनांफोर नायनो सोलाबबा नायगोन र'। आयु देनांसोलायबाव थोस अनथारा बोसोरसे उन्दैसिन बिनानावखौनो। दा जानाय लोंनायाव अन खालामना बायनानै दोनबानो जायोना। ओमफ्राय आगै प्रमदा मा होनदों, दालि मथन बाजै खे होनदों हाब टेस्टिहाय आगै। ओमफ्राय लोगोआ गोथाव दे आगै फि होनदोंना। ओमफ्राय दिया आलु पटलसो आंना होनदों, गोथावहाय बेनो दि सामफ्रामबो ना बेदर जाबाय थानो नांखाया। माथो रायलाया रायलाया जादोंहाय नोङो दि, ना दहाय आं रायहरनायखायसो गाज्रि मोनबाय। ओमफ्राय मैयानि सुदेमखौ आं सोंदोंमोन ना लोगोखे नोंनावबो दिपकनावबो। माबा हाबा जानाय ना सिख्ला होनदोंमोन, खोन्थादो दे आंनो हिनजाव माबा सिख्लाना हाबा जानाय सोर सुदेम। ओमफ्राय दिङाया मा होनदों, गावसोरबा हाबा गावसोरबा हाबा जानायजों सेंग्राफोरखौ सैया ना मा होनखोथाय। बुजियासां दिङा। लोगोआ दे गोथावहाय दे होनदों। ओमफ्राय दिया एसे गोथाव के गोरिब नालायनो। जालायबायहाय बेहा गावखौहाय बखिना लालाबायलायबाय बेहा माहाजोन मानसियानो। ओमफ्राय खे लोगोआ लोगो दे होनबा बाय दे होननानै दे लोगो बाय आंबो दोनखानोसै दसे उनावहाय। ओमफ्राय दिङाया मा बुंनो आंनि फासे बुजियाब्ला के बाजै होनदों आरोना। ओमफ्राय जोंना बोसोरसे देरसिन बिदाया मा होनदों, दे थांदो के होनना मिनिहरदों। फसायबाय दा लोगो खालामबाय दा लोगोखौ हा आदा बिपिएफ। ओमफ्राय दिङाया नों थांसै के होनदों। थांनोसैनो। आब' खनाया हेलौ सनाफोर मा खबर होनदों। नै आब' के रायलायगासिनो दं बायदिसिना। दिङाया एदावगासिनो दं आंखौ हनै रायनानै होलांद'। ओमफ्राय लोगो खेया लोगो आब' बेलेन्स होदों आं थांनोसैहायनो होबायना। होनानै थांसै आरो दोननानैहाय। लोगो थौ थांग्रो आं थांगासिनो दं। गोबाव होखायो मादैयाबो आं सहैखागोन दा। ओमफ्राय दिङा फापि सुनि होनबाय आरोना। ओमफ्राय प्रमद आगैया हेल' गुड इभिनिं खनि बाजै होनदों आरो। ओमफ्राय गुड इभिनिं प्रमद आगै होनबाय आब' खनिया। मा खालामदों दायो प्रमद आगै होनदों आब' खनिया। दिङाया फापि सुनि मा खालामना दासो नों होनदों आरोना हनै आब' खनिखौहाय दासो फैनायखौ रागा जोंदों। औ थाङाबालाय बिपिएफ होनदों आरो मिनिलांदों। फसायबाय बियो लोगो नोंखौहाय लोगो जासिगोन। आब' खनिया दिङा आं दासो मोसाना फैदों न'आव। अमा बेदर मोनहाय हनै आब' खनि नैबे बिपिएफजोंहाय लोगो जादों हनै। बेहाबो खुसिथार मालाय देरहानायनि दाउ खासि संजागासिनोनो। ओमफ्राय बिदा बोसोरसे देरसिना मा होनदों थोद आं सार्स गैयाजों लोगो जाया होनबा खनबेसे बुंनांगौ दे लोगो जायाबा दे। बेयो बोसोरसे देरसिन बिदाया अबावलाय। आब' खनिया आं रायाहाय होनबाय आरो। आंखौ एदावगासिनो दं हनै नों थानायाव मानो आंखौ एदावनांगौ बियो। मोनबाय था मोनबाय था आंबो जाया साइस गैयिजों होनदों आरोना लोगोआबो। साइस गैयिजों लोगो जाखायानो। ओमफ्राय आंहा बिपिएफ देरहानायनि पार्टि जाना फैदों न'आव होनदों। जि मोसाखाबाय बियो। लोगोआ मिनिदों आरोना आब' खनिया दासो होनदों आरो। ओमफ्राय माथो ओंख्रि संखो आब' खनि दा। ओमफ्राय प्रमद आगैया दं ओरैनो खनि बाजै होनदों आरो। प्रमद
हगारथारा नोङो बांद्राय माने गोबावखासै नुवाखैनो आङो। लोगोआ मा होनदों लोगो बुंनांला मालाय महर गोसाफोरखौनो औ लोगो थांगोनहाय बियो अबावलाय ओरैनो होनफ्लानायानो आंखौनो खेबबे बखियो खेबफे रायो बियो होमबाबो अनफैयो। दाथ' बिनानावसो लेंबावबाय हाबाब अनफैयाबा गबावो बियो बिदा जानानैहाय। थांगोन बियो मा बिदा साइस गोनां जाखो लोगो बियो आयु माबायदि साइस गोनां जाखो लोगो बियो होनदों। साइस गैयाहाय खोनासंगासिनो दं बियो दा रायबावगोनसो बियो खोनाबा। थांगोन बियो साइस गैखाया गावबो अबावलाय। आंखौबा बे होनफैयो। दा थांगोन बे नायखोमागोन बियो मालाय दाउ खासि मोनबायनो ओंखायनो थांबाय खोमा। ओमफ्राय लोगो माबाया आब' खेया अमा आलु संगासिनो दंहाय होनदों ए बेदरबो रानदों नामा बेदर गोथांबो आब' खनि ना खाजि जाखो? ओमफ्राय दिङाया आं जा मोजां मोनो सना नोंखौ सोरखौ? ओमफ्राय आब' खनिया मा ओंख्रि जाया दिङा होनदों आरो। ओमफ्राय अनला ओंख्रि लायदान अनला ओंख्रि दिमोन नामाथाय ना गुमै ओहो गुमैना अनला ओंख्रि गैयाहाय बेना माबा अखा हादोंसोमोन। दिसोखा बियो ओमफ्राय दिङाया खनि फाफि सना होनदों ओमफ्राय बेलाय माथो नार्जारि होनबाथाय मिथिखायो आङो। बेनोखा नार्जारि फाफ्लिलाय होजोबबाय आं फाफि होनलायलांबावबाय ओमफ्राय अबावलाय मैया रायजानायखायसो दिनैलाय होफैफ्लालाबायथारदों। रायजाबावगोनबो नार्जारिया हले रायनोबाथाय रायनो अननोबाथाय अननोखा मानसिखौ। जोंना दिङाया अमा नारजिसो होनदों आरोना। अमा नारजि गोथावथार मालाय बिसिना। बेखौनो बारा मोजां संनो रोंबावासोहाय ओमफ्राय आब' खनिया रानाखैहाय ज' एवनासो जादों आरो ए खम मोसाबाय बे गान दामनानै लोगोआ बाय बाय लोगो दे नो बाय बाय लोगो दे बाय बाय थांगासिनो दं आंबो प्रमदा गैया समायना बाय खनि बाजैबाय बाय बाय आगै प्रमद ना आगै प्रमद भिडिअ'बो नुवा लाइभबो नुवा नोंखौहाय गोजोननाय थाबाय दे आगै प्रमद ओमफ्राय लोगोआ जोंना अके फियागै होनदों ओमफ्राय अनला ओंख्रिया के बुसुमातारि होनना गाबहरदों हनै लोगो दाथांसै हनै गाब आरो हनै बेहाबो खोनासंनानै दे थांदो खे होननानै मिनि हरगारदोंसो अनोहाय जोंना बोसोरसे देरसिन बिदाया मिथिफ्लायो आंखौबा खथथ' बखियो अनो ने बिदा बिफेब रागा खरा अमाबैसायाव जोनोम मोननाय आंनि बोसोरसे देरसिन दिङाया नोंखौ लायाब्ला फैथेरखा खोथाय नोंखौ लायाब्ला फैथेरखा ना मा होनखो ओमफ्राय लोगोआ थोद मा साइस गैयायानो माथो होबाय थाखो नोंलाय फाग्ला होनदों गैयैयानो माथो होबाय थाखो नोंलाय फाग्ला होनदों आरो ओमफ्राय लोगोआ मिनिदों ओमफ्राय जोंना बोसोरसे देरसिना आं साइस गैयैखौ रायनोनो बाबाय होनदों आरो दे दाराय अनबाय था होमबालाय सोमोन्दोखौनो लेंफेरखायाखैमोन बे आंखौ दिनैसिम दिनैसो माबा बारदै खिथालायनानै बोसोरसे देरसिन बिनानाव लेंनांगौ जाहैबाय ओमफ्राय बाहा गोमाजागोन नोङो आंनि बोसोरसे देरसिन बिदा बिफेब बाहागा लायैखाद' ओमफ्राय जोंना ए बसुमतारी मिनिबाय थानो हनै हनै मानो लोगो थांबाय नामा ओमफ्राय दिङाया ओखि होनदों आरोना ओमफ्राय माबाया मा होनदों जोंना अनला के बसुमतारी मिनिबाय था नों दिङाया आखि नार्जारि दे खनसे नायनि होननानै आयौ नोंहाबो बिदिसो होनफैबावबायहाय
दैद आंहा जायफ्रें जुइफ्रेंसो दङ जायफ्रें जुइफ्रेंसो दंलाबायो आं थाम्फै अरलाबायखो दे मा होनदोंमोन नार्जारि दे खनसे नायनि होनदों आरोना ओइ बुरबक एम ए पास मोजां फरायदे होनदों आंखौ रायहरलायबाय मोजां फरायखादों ना नायनो होनदोंमोन ना नायथारदो दे नुबाय बांद्राय देखायजायाहाय नामा मिनिनो ओंखारोहां नुवाखै नामा अनला ओंख्रि आं देलायाहाय आंना जा खानायाबो खानबावाखैसो जेरै दं बिदिनो नुजालाबायखायो आंना ओमफ्राय अनसुला फंबाया नुजाफैदों जोंना हेल' आब' माबोरै खबरानो नै आगै बिदिनोसै खबरा मोजां गाज्रिनि गेजेरावहाय नोंहालाय फंबाय अनसुला ओमफ्राय खेलोगोआ खोब साइसना नों बिफि मा बायदि बिलाइ लोगो नायनो बालाय आयु होनदों आरोना लोगोआ मिनिदों ओमफ्राय गुड नाइट आब' थांसैबो आगै अनसुला दे गुड नाइट होनबालाय आगै ओमफ्राय बोसोरसे देरसिना थोद जोंना बाहागा रानलायनाय नङाहाय आरो लाहाय औ जोंना बाहागा रानलायनाय नङाहाय आरो लाहाय आरो ला माने हाय आरो ला होनदों आरोना गोसोबायदि ओमफ्राय दिङाया सना नों मा आं नोंखौ लानोसै दे बारावनो फाग्लिफ्रा मा होनखायो नुवाखै आङो थोद मा नुवाखै होनबाय थायो नुबाय दा नुवाखै होनफ्लाबाय थागोन नुनानै मेगनसो फेदेरहरो आंना बांद्रायबा ओमफ्राय आब'आ मिनि फैदों आरोना बेहासो नुखोमा फैबायदां खानाय थानाय जेबो खानखायाखै आं ओरै ओंखाम ओंख्रि संनानै दङ आं देलायखाया आब' लिलिया उन्दुसां होनदों मा दानो उन्दुनांगौ आब' लिलि लिलि हाजि बाजै मा ओंख्रि जाखो होनदों आरोना ओमफ्राय अनसुलिया फंबाया मोजांथौथाखाय थाइबासो गाज्रि होनदों मारै होनखोथाय बुजिलायलाङासै आं आगै मोजां थाबा थाबाय ना मारै जाखो बेबा दिङाया मा होनना फोरमायबावनो नोंखौ खि आं थोदस मानो बिदि होनोथाय मिनिनोसो ओंखारो आंहा ओमफ्राय अबे मास्टारफ्रा फोरोङाब्रा बेफोरखौलाय मा फरायदों आंलाय मोजां फरायगासिनो दंना आरो एम ए पास नङा आङो बि ए पाससो आब' लिलिया ख्रि गैयाहाय हाजि दिनै लाथा एम्फौ बाजासो गोथावबावसो मालाय आब'मोनना ओंख्रिया लिलि बाजै हाजि गोथाव दे होनदों आरो ना दे आदा बोसोर देरसिन नों माखौ मा फरायनाय जायाखै होनगासिनो दं मोनथिला आङो फरायलाबोजोब्बाय आङो ओमफ्राय आं एम ए पास नङा बि ए पाससो दिया मा होनदों हाथाइखौ नायनि एसेनो हाथाइखौ नायजायो सोरबा हाथाइखौ नायजाया आङो आं हाथाइखौ दाखालिबो देखायखांबायमोन दे होनफ्लाबावना आंखौहाय दि नोंबो खेबबे देखायनांगौ हाथाइखौ आं भिडिअआवबो देखायबाय थाखायो आंनि बायदि हाथाइआ रावनावबो गैयाहाय नागिरबाबो मोननाय नङा बाख्नायना लाबावोसो आं आंनि हाथाइखौनो रावनावबो गैया होननानै नंखागौ रावनावबो गैखायाबो
सोरनाबा सोरनाबा ओरै ओंखारदेरनायसो थाबावो सोरनाबा सोरबा थुखोनायसो थाबावो गुस्थिखौनो आंना बिदि नंद्रायाहाय मा आंना हाथाया बिदिद्राय नङा ओमफ्राय जोंना आदाया मा होनदों बिफेबा थोद लोंनोसै आंहानो दे लोंदो दे लोंदो दा बारा लोंनायनि ओमफ्राय बाजैजों लावथि मोनाबानो जाबाय नोङो आदा बिफेब ओमफ्राय अनसुलाया मा होनो जोंना मोजां थाबासो गाज्रि होनदों मा जादों आबै अनसुला मोजां थाबासो गाज्रि होनदों आरो दे मोजां थागोन ना आगै ओमफ्राय दिङाया आंथ' फरायनो रोङा सरि दे लोगोफोर 8 थाखोल' होनदों आरोना गाबदों दे जेबो नङा दिङा थेवबो रोंबायना गावनि आन्था आंहाथ' हनै बि ए पासबाबो मा रोंगौ जेबो रोंखाया ओमफ्राय जोंना दिया लिलि बाजै आदायालाय मा खालामदोंनो दहाय फैदोंमोन ना गुमैया रायज्लायफैदोंमोनथ' ओमफ्राय माबाया मा होनदों दिङाया आं हले हाथाय थाथाय मोनथिया नोंखौ मुथि सना मा होनदों हाथाय थाथाय मोनथिया नोंखौ होनदों आरो मुथि सना ना मा होनखोथाय फामिसो नङामोन दालाय फामिसो होनदोंमोन आंनि नामखौ नों मैया ओमफ्राय जोंना बोसोरसे देरसिन बिदाया हिनजाव जा अनोलै आंना आंखौ होनदों आरोना हिनजावा जा अनोलै आंखौ होनदों आरो ए मोजां दे मोजां नोंबो अनोना ओंखायनो अनजाफिनो बियो अननाय होबा अननाय मोनफिनो नो बिदा बिफेब आंनाबो अनोहाय मा आंनाबो जा अनखायोहाय ओमफ्राय दिङाया मा होनदों आं थांनो हाया आं हालाहाय बिनि कमेन्टखौ जा मा एदावफैबाय थायोथाय आंखौ ओमफ्राय दिया नार्जारि आं थांनोसै दे SN ना मा होनखो थांगासिनो दं दा लोगो मोनहैगोन दोननोसै आंबो थांदो दे थेंक इउ स' माच बाय बाय दा लोगो मोनफिनगोन आरोना खाफालाव दंबा दोनसै ओमफ्राय दिङाया मोनो सोरबा सिरि था होनदों आरोना आंखौ बाय बाय गुड मर्निं सोनो दे बाय बाय मा एसेन जाखो बुजिला आं एसेननि ओंथिखौ मादै दङ मादै बेलेज दङ ओमफ्राय बेलाय लोगो के दङ बेफोरनियाव लोगो मोनहैगोन ना ओमफ्राय दिङाया आं नोंनि ओमफ्राय जोंना बोसोरसे देरसिना मा होनदों मा ओंख्रि गराय गराय होनलायबायहाय बियो आं बाथारबायहाय आं गराय नङाहाय माबासो ओंख्रिया जोंना थास' आथिंजों दाउ बयलारजोंहाय ओमफ्राय दिङाया मा होनदों मानो नोंखौ नुवाब्ला हले ना मा होनखो मोनो होनदों आरोना फरायजोबला आङो दे आं दोननोसै दै आं दोननोसै दे बाय दे दोननोसै आङो गुड नाइट बयनिसिमबो गोजोननाय थाबाय थांबायना बोसोरसे देरसिन बिदायाबो बाय दे बिदा दे थांखाबाय बियो बिदा देरसिनाबो बोसोरसे देरसिना बाय बाय